morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै एसे कसुगाव थांनानै फैगासिनो खामानि दंमोन दामानि भिडिअखौ होनो हाथाराखै एसे देहाया डाउन जानानै दंथ'यो ओंखायनो कसुगाव थांनानै मुलि लानानै फैबाय लोगोथ' मोनबाय डाक्टारखौ न'आव थांगासिनो दा कसुगाव गोबाव जाबायमोन थाङिया सांबा गोबाव 92-93 निफ्रायनो कसुगावखौ नुवाखैमोन दिनैसो नुबाय एकदम आलदा चेन्ज जाखाबाय नै फुंखाजों आं सेरफांगुरिखौबो ओरै नायलांसै ओमफ्राय नायनोसै दिनै दिना बोरै थाङो नोंथांमोना नायलांदो दे। सेरफांगुरि सफैबाय माथो बे जाहैबाय सेरफांगुरिनि फ्लाइओभार बुंनांगौ ना मा होननांगौ ओमफ्राय नैबे जाहैबाय बाजार अट' स्टेन्ड कसुगाव सेरफांगुरि खाथिथार माथो बांद्राय गोजान नङा। बियो आदसा नै दतमा सफैबाय नानिनि थाखाय एसे क्लिप लांफानि क्लिपानो गैया दाख्लै लाबोनो बावनानै एकदम खानायानो गोलाव जाथारबाय खानायखौबो सिनजानो नागिरा दामानि खानाय गोलाव नांगौ मा जादोंथाय आसोला गंफा गंनै क्लिप लानानै थांसै बे जाहैबाय दतमा बाजार नै नानिनि थाखाय चकलेट आरो क्लिप लाखांबाय एसे थांफिनसैलैथ' एकदम देहायाबो डाउनथार हाथारला दतमायावबो पेट्रल पाम्प जानानै मोजां जाबायलै गैथ्रामोन पेट्रल पाम्पआव एकदम दिगदार जाथारोमोन मोजां जाबाय। न'आव सफैबायलै लामायाव गाज्रि खबर मोनबोलायबाय माथो मिथियामोन फुङावसो जोंना आयंआ गैलालायनो बे बोसोराव बिराद थांबाय जाथि खुरमा जोंना। मेहेर Where is Meher? क्या किया तूने? हैं? आज आपका मैं ऐसे पीछे कर रहा था ना तो दादा पीछे कर रहा था इधर उधर ऐसे जा गया राउंड के। अच्छा छाता लेना गर्मी है ठीक है? Say hi everyone. Hi everyone. Asla busy tar गेलेनायाव रावखौबो नाङा दामानि गामिनि इन्टारनेट स्पिडखौ नायनानै आसरित मोनबाय आं नायगोन डिभाइसआ 14 MBPS स्पिड होबावो डाउनलोड स्पिडआ ओमफ्राय आपल'डआ 5.49 थिगैनो दं अफिसा ओंखायनो स्मुथलि थांगासिनो दामानि साननै सानथामसो जाबाय ब्लगबो खालामनो हायाखै देहायाबो मोजां नङा बांद्राय रिकभार खालामगासिनो दासो ओमफ्राय न'खरावबो ओरैबायदि घटना जागासिनो सासेनिफ्राय सासे थैलांगासिनो अबयसे बांसिनानो बयस जानानै माबानाय बे बोसोराव बिदिनो जोंना एकदम बिराद बुरजा जाबाय मानसिफ्रानो न'खरनि मानसि गोमालांनाया 2020आ बिराद गाज्रि बोसोर एकदम मानसिफोर नागारलांनायल' थांनायल' जाथारबाय ओंखायनो दामानि मुड अफ जानानै ब्लगिंखौबो खालामथ'वाखैमोन लासैनो फैफिनगोन ओरैबायदि गरमखा सुग गैया मा गैया जाथारबाय नानिया लोगोफोरजों गेलेगासिनो बायहेरायाव मन्दिराव नायनि